बयखौबो खुलुमबाय आंनि इउटिउब क्लास सारनि क्लासाव आं गिबियावनो बयखौबो रिक्वेस्ट खालामो जाहाथे आंनि चेनेलखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना जुदि प्रफिट जादोंब्ला आंनि फोरोंनायजों जुदि इमप्रुभ जादोंब्ला अन्नानै फिडबेक हर आरो हागौमानि साबस्क्राइब खालाम शेयार खालाम बेखौनो आसा थाबाय आं दिनै क्लास 8.2 निखौ लाना फैदों डिसकाउन्ट आरो अभार एक्सपेन्सेस डिसकाउन्ट माने मा रेहाय मोननाय नङा होमबा नोंसोर शपिं मलफ्राव बा दखानफ्राव थांब्ला 10% डिसकाउन्ट 5% डिसकाउन्ट 20% डिसकाउन्ट 30% डिसकाउन्ट मोना होमब्ला बे डिसकाउन्टआ रेहाय जेनेबा नोंना बुस्थुनि दामा 900 मोन 900 थाखामोन बाव नों 30% डिसकाउन्ट मोनदों अब्ला नों बेसेबांनि बायगोन बै आसल रेटखौ होनो बाहाय मार्केट प्राइसआ जाहैबाय बेखौ बर'नि मा होनो साफायनाय बेसेन आरो फाननाय बेसेन साफायनाय बेसेना जाहैबाय मेन साफायनाय बेसेन माने जेनेबा 900 आरो 20% डिसकाउन्ट बा 30% डिसकाउन्ट मोनखांनायनि उनाव मा डिसकाउन्ट मोननायनि उनाव बेसेबां फैसा होयोब्ला नोंसोर मोनगोन रेहाय ओमफ्राय साफायनाय बेसेन मार्केट प्राइसनिफ्राय फाननाय बेसेन जिहेतु 20% डिसकाउन्ट खालामखांनायनि उनाव नोंनो फानबाय नङा होमबा साफायनाय बेसेन आरो फाननाय बेसेन माइनास खालामब्लानो रेहाय बेसेबां एमाउन्ट रेहाय मोनखो आरो बे रेहायखौ नों बेसेबां बे रेहाया जेनेबा नोङो 900 थाखानिखौ नों साप'ज मा ला 900 थाखानि बुस्थुखौ नोङो 800 थाखानि मोनबाय होमबा 100 थाखा खम जाबाय नङा होमबा 900 थाखानि बुस्थुखौ नोङो 800 थाखानि मोनबाय होमब्ला 100 थाखा खम जाबाय नङा होमब्ला नैबे जाबाय रेहाय 100 थाखा रेहाय मोनबाय नोङो अब्ला बे 100 थाखा रेहाय मोननायखौ नों जौखोन्दोआव होमब्ला पार्सेन्टेज 100 बेसेबां रेहाय मोनखो बेखौ दिहुननांगौ जौखोन्दो रेहाय माने 100आव 100% जितु नों रेहाय मोनबाय नङा होमब्ला 100% रेहाय बे 100%आ 100% माने पार्सेन्टेज हिसाबै दिन्थिब्ला बेसेबां जाखो 100 बेसेबांनि रेहाय मोनखो बे जाहैबाय जौखोन्दो रेहाया जेनेबा 100 थाखा साफायनाय बेसेना जाहैबाय मेन जितु 900आ साफायनाय बेसेन मार्केट रेट आरो मार्केट प्राइस रेट कस्ट प्राइस जाहैबाय साफायनाय बेसेना कस्ट प्राइस सेलिं प्राइस फाननाय बेसेन बेबायदिनो आगेनि जितु 8.1 आव ना बे एखे रोखोमनिनो बुस्थु जास्ट लजिकखौ एसे गोसोआव ला आरो अके होमबा नेक्स्ट फैदो नोंसोरो नोंसिनि एक नाम्बार कुइसनाव मा होनदों गंसे रेडिअ'नि साफायनाय बेसेना 2055 रांनो 3% रेहाय होनानै रेडिअ'खौ फानबाय रेडिअ'नि फाननाय बेसेना बेसेबां जाखो होमबा बेसेबांनि फानखो 3% रेहाय होनना बुंदों दामा जाहैबाय बेमोन साफायनाय बेसेना होमबा रेहाया बेसेबां जागोन गंसे रेडिअ'नि साफायनाय बेसेना एथ' रां 3% रेहाय होनानै रेडिअ'खौ फानबाय रेडिअ'नि फाननाय बेसेना बेसेबां अके नायदो गंसे रेडिअ'नि साफायनाय बेसेना बेसेबांनो सलुसन एन्सार होदो नैबाव गंसे रेडिअ'नि साफायनाय बेसेना माने मार्केट प्राइस आरो साफायनाय बेसेना बेसेबांनो 2055 रां अके होमब्ला रेहाया बेसेबां जाखो रेहाया जोंहा 3% दं नङा होमब्ला बिदिब्ला रेहाया बेसेबां जागोन रेहाया जोंहा नैबेनि 3% रेहाय होनदों नङा होमबा 2055 नि जोंहा 3% रेहायनो बेजों सानजोबनानै रानोब्ला बेसेबां मोनगोन नायदो नोंसोर सानजाबदो 6165 रां रेहाय मोनो बिदिब्ला होमबा रेडिअ'नि फाननाय बेसेना बेसेबां फाननाय बेसेन बिदिब्ला फाननाय बेसेना बेसेबां होमबा बेखौ दानख'बानो जाबाय नङा होमबा बेनिफ्राय जितु रेट नै फाननाय बेसेन फर्मुलाखौ नायदो फाननाय बेसेनखौ जुदि ओरै लाबोयोबा होमबा साफायनाय बेसेन माइनास रेहाय जाहैबाय नङा होमबा फर्मुला बेनो नङा होमबा फाननाय बेसेन दिहुननो होदों नालाय फाननाय बेसेनखौ दिहुनबाय होमबा बे बुस्थुखौ ओरै लाबोबाय रेहायखौ ओरै लांबाय होमबा साफायनाय बेसेन माइनास रेहाय थाहैबाय नङा होमबा साफायनाय बेसेन मार्केट प्राइसआ बेसेबां नङा होमबा साफायनाय बेसेन ओमफ्राय रेहाया बेसेबां जाखो ओरैनोबो लजिकेलि नोङो सोर फाननाय सेलिं प्राइसखौ दिहुनोब्ला जितु कस्ट प्राइस जितु माने साफायनाय माने मार्केट प्राइस बेसेबां रेहाय मोनखो
बेखौ नों दानख'बानोथ' मोनबाय नङा होमबा नैबेनिफ्राय बेसिम बे रेहाय मोनदों नालाय 3% डिसकाउन्ट मोनदों नालाय नोंसोरो बे बुस्थुखौ बेनिफ्राय रेहाय खालामनांगोन नङा होमबा माइनास खालामनांगोन माइनास 61.65 रां अके बे मोननैखौ माइनास खालामलायोब्ला बेसेबां मोनगोन नो 1993.35 रां एन्सारा बेनो जागोन फाननाय बेसेन दिहुननो जों नालाय रेडिअनि फाननाय बेसेना गोरलैथार नङा होमबा ओरैनो मुखे मुखे दिहुननो हायो नोंसोर बेखौ गोसोबा नाथाय जोंहा फर्मुला मोनसे दंखायो नालाय बे हिसाबै ओरैनो लजिकेलि सानखा आरो नोंसोर फाननाय बेसेन नों 3% रेहाय मोनबा बा जितु एमाउन्ट जितु कस्ट प्राइस मार्केट प्राइस दं नङा होमबा बेनि सायाव नोङो जितु 3% रेहाय मोनदों 3% डिसकाउन्ट मोनब्ला बेसेबां रेहाय जायो बेखौ रेहायखौ दिहुनना लादो रेहायखौ अट'मेटिक नों मार्केट प्राइस बा कस्ट प्राइसनिफ्राय माइनास खालामबानो नोङो सेलिं प्राइस ओंखारबाय नङा होमबा फाननाय बेसेना एथ' क्लियार नेक्स्ट फैदोलाय नेक्स्ट 2 नाम्बाराव फैदोलाय 2 नाम्बाराव मा होनदों सोमब्लाया गांसे सानखान्थि बिजाबाव 10% रेहाय मोननायनि उनाव 190 राङाव बिजाबखौ बायबाय बिजाबनि साफायनाय बेसेना बेसेबांमोन साफायनाय बेसेना बेसेबां बाव साफायनाय बेसेना होनाय गैया नङा होमब्ला सोमब्लाया गंसे सानखान्थि बिजाबावनो 10% रेहाय मोननायनि उनाव राङाव बिजाबखौ बायबायनो बिजाबनि साफायनाय बेसेना बेसेबां साफायनाय बेसेना बेसेबां बायदि साफायनाय बेसेना होनाय गैया नङा होमबा साफायनाय बेसेनखौ दिहुननांगौ जे बुस्थुखौ दिहुननो होदों बे बुस्थुखौ जों हमनानै लानांगौ हमबाय होननानै साफायनाय बेसेना x रां होननानै लिरदो सलुसन जेखौ दिहुननो होदों बेखौ हमदो हमबाय जोंहा मा साफायनाय बेसेना मार्केट प्राइसआ थारमाने साफायनाय बेसेना मार्केट प्राइसआ साफायनाय बेसेना x रां होमबा मा होनदों बे साफायनाय बेसेननि 10% रेहाय होनदों नङा होमबा बिब्दिब्ला सोमब्लाया गांसे सानखान्थिनि बिजाबाव एथ' % रेहाया मा मार्केट प्राइसनि सायाव जागोन नङा होमबा जितु साफायनाय बेसेन जितु बै लेखानि दाम बेनि सायावसो बियो 10% रेहाय मोनगोन ना अब्ला रेहाय इकुवेल टु अबेनि सायाव x नि सायाव x नि 10% रेहाय होनदों नङा होमबा x into 10 100 नङा होमबा बेखौ होमबा जों मा मोनखो जायगा थोनाय नङा नै लिरबाय जोङो 0 0 केन्सेल थाबाय बे x by 10 जों बेसे मोनबाय नङा होमबा रेहाय जाहैबाय बेयो रेहाया बेसेबां अब्ला बिनि उनाव मा होनदों रेहाय मोननायनि उनाव नङा होमबा बिदिब्ला साफायनाय बेसेनखौ दिहुनदो साफायनाय बेसेना बेसेबां साफायनाय बेसेन ना फाननाय बेसेनखौ दिहुनदो फाननायनिबो होनाय दङ नङा होमबा रेहाय मोननायनि उनाव एथ' बिजाबखौ बायबाय बे फाननाय जाहैबाय सेलिं प्राइस बिदिब्ला फाननाय बेसेननि फर्मुलाया मामोनलाय जोंहा साफायनाय बेसेननिफ्राय माइनास खालामनांगौ नङा होमबा साफायनाय बेखौ मुखास्थ' हाखायोबा नोंसोर डाइरेक्ट खालामबाबो जाबाय बेखौ लिरलायलायनो टाइम गैया टाइम नस्थ' जायो अके जेसेबां हायो एसेबां टाइम सेभ खालामनांगौ नालाय डाइरेक्ट लिरबानो जाबाय फाननाय बेसेन होनानै साफायनाय बेसेना x माइनास नैबे डाइरेक्ट लिरबाव जायो आं नोंसोर बुजिनायनि थाखाय बेखौ लिरनाय जाबाय फर्मुलाखौ साफायनाय बेसेना बेसेबां x रां नङा होमबा जोंहा रेहाया बेसेबां मोनदों x by 10 नङा होमबा x by 10 बेखौ जुदि सिफायोबा 10 नैबाव 10x minus x थारमाने 9x by 10 बे जाबाय फाननाय बेसेन ओमफ्राय जोंहा according to question मा होनदों जोंहा बिजाबनि बायनाय बेसेन बायबाय माने फाननाय बेसेना बे थारमाने नङा होमबा सोंथि बायदियै question according to question नङा होमबा सोंथि बायदियै मा होनदों सोंथि बायदियै जोंहा नैबे फाननाय बेसेन बे होनाय दं नङा होमबा जोंनाथ' फाननाय बेसेना बे मोनबाय सोंथि बायदियै जों डाइरेक्ट होदो 9x by 10 equal to नैबे 190 कन्डिशना बे नङा होमबा according to question जोंहा फाननाय बेसेना जों बे हमनानै मोनबाय 9x by 10 नङा होमबा ओमफ्राय जोंहा अलरेडि होखानाय दं फाननाय बेसेनालायनो 190 सोंथि बायदियै 9x by 10 बे मोनसे एखे जागोन नङा होमबा 190 फाननाय बेसेना
190 नो 190 नि बिजाबखौ बायबाय माने फाननाय नङा होमबा बेनिफ्राय x खौ दिहुनदो होमबाथाय ओंखारबाय नङा होमबा 9x थाबाय हजों 90 into 10 okay x equal to बिनि सानजाबलायोबा 11900 नङा होमबा 9 फैबाय दाना बेखौ रानोब्ला जों मा मोनगोन 211.11 रां जाहैबाय फाननाय बेसेना बेसे जाहैबाय सोंथि बायदियै x आ मामोन जोंहा साफायनाय बेसेन नङा होमबा x आ जोंहा साफायनाय बेसेन होमब्ला दिहुननो गोनां साफायनाय बेसेना दिहुननो गोनां साफायनाय बेसेना साफायनाय बेसेन दिहुननो होदों नालाय साफायनाय बेसेना 211.11 रां ओके दिहुननो गोनां साफायनाय बेसेन बे 1900 खौ 9 जों जुदि डिवाइड खालामोब्ला 211.11 रां मोनगोन ओके बेखौ दिहुननो होआखै होनबा बिजाबनि साफायनाय बेसेना बेसेबां साफायनाय बेसेना बे 211.11 रां मोनजाहैबाय 10% रेहाय होनानै 211 टाकानिखौ 10% रेहाय मोनोब्ला बियो 190 राङाव बायनो हायो जाबाय 190 जायाखै होनबा 211% खौनो 10% बुनायसै रेहाय नैबे ओंखारगोन क्लियर ओके नेक्स्टआव फैदोलाय नेक्स्टआव मा होनदों 3 नाम्बाराव साफायनाय बेसेना 700 रांनि मोनसे बेसादखौ रंजालुआ 730 राङाव बायनानै लाबोनायाव बियो बेसेबां जौखोन्दो रेहाय माने पार्सेन्टेज बेसेबां रेहाय मोनखो बेखौलाय गोरलै नङा होमबा सिम्पल बेखौलाय दं मानो बानायबावनो नोंसोर बानायदो आं जे हिन्सनि मोनसे 700 रांनि बेसादखौ रंजालुआ 8 राङाव बायना लाबोबाय थारमाने नोंसोर रेहायखौ दिहुननानै बायनाय बेसेना 8 नङा होमबा 700 मो जाहैबाय माबाया साफायनाय बेसेना ओमफ्राय रंजालुआ 8 राङाव बायबाय होमबा 8 राङाव बायबायबा 630 नङा होमबा बेसेबां रेहाय मोनखो 70 रेहाय मोनबाय नङा होमबा रेहाय होमबा मा जौखोन्दो पार्सेन्टेजखौ दिहुननो होदों रेहायनि पार्सेन्टेज बे रेहायनि पार्सेन्टेजखौ दिहुनदो बे 70 आगेनि बायदिनो 70 ओमफ्राय नैबे 700 थाहैबाय नङा होमबा कस्ट प्राइस जाहैबाय बियो मार्केट प्राइस इनटु 100 आव बेसेबां अके दिहुनबानो जाबाय बास बे जा मोनो बेनि एन्सार जाहैबाय सिम्पल जौखोन्दोल'सो पार्सेन्टेजखौल'सो दिहुननो होदों नेक्स्ट फैदो जरासे सफा सेटनि साफायनाय बेसेना 30 रां गोदान बोसोरनि जागायनायनि थाखाय गलादारा सफा सेटखौ 8 राङाव फानोब्ला बियो बेसेबां जौखोन्दो रेहाय बेबो एखे 30,000 निफ्राय 25,000 खौ माइनास खालामदो 5,000 थाबाय नङा होमबा 5,000 डिवाइडेड बाय 30,000 इनटु 100 बास जौखोन्दो ओंखारबायबो पार्सेन्टेज फैदोलाय 5 नाम्बाराव मा होनदों 10% रेहाय होनायनि उनाव गलादारा गंसे फांखाखौ 1260 राङाव फानबाय फांखानि साफायनाय बेसेना बेसेबांमोन दिहुन बेबो आगेनि बायदि एखे नङा होमबा बानायबावनांगोन बानायाबो जागोन नङा बेखौ नङा होमबा रेहाय होनायनि उनाव गलादारा गंसे फांखाखौ 8 राङाव फानबाय फांखानि साफायनायनि बेसेना बेसेबांमोन दिहुन सिम्पल नङा होमबा आगेनि बायदियानो नों जेखौ दिहुननो होदों बेखौ हमना लादो फांखानि साफायनाय बेसेना हमबाय साफायनाय बेसेना बेसेबां x रां नङा होमबा हमबाय साफायनाय बेसेना x रां होमबा बेसेबां होनदों रेहाय उनाव गलादारा गंसे फांखाखौ 8 राङाव फानबाय 8 रेहाय होनायनि उनाव होनदों थारमाने बेनि 10% रेहाय नङा होमबा रेहाय मोनदों बेसेबां x एमाउन्ट जितु मेन प्रिन्सिपाल जितु नैबे मार्केट प्राइस नङा होमबा बेनि सायाव जोंहा बेसेबां 10% रेहाय बेखौ बास डाइरेक्ट फैदो बानायदो 10 बेसेबां x बाय 10 रां अके ओमफ्राय बिनि उनाव मा दिहुनबावनांगौ फांखानि हमबाय साफायनाय बेसेना बे नङा होमबा साफायनाय बेसेना बे होमबा फाननाय बेसेनखौ दिहुननानै लादो फाननाय बेसेना नैबे फंबाखौ एसे राङाव फानबाय नालाय फाननाय बेसेना बिदिबा फाननाय बेसेना बेसेबां जागोन जोंहा बेसेबां
फाननाय बेसेना जा फर्मुलायाव मा फाननाय बेसेन मार्केट प्राइस नङा होमबा मार्केट प्राइसखौ मा होनोमोनलाय गंसे फांखाखौ साफायनाय बेसेन फाननाय बेसेन साफायनाय बेसेना बे नङा होमबा साफायनाय बेसेन माइनास रेहाय नङा होमबा रेहाया बे डाइरेक्ट बानायदो माथो गले गले बानायबाय थानो 10 नैबे 10x माइनास x थारमाने 9x by 10 ओके आगेनि बायदि नङा होमबा नामा according to question सोंथि बायदियै मा according to question मा according to question नो गंसे फांखाखौ एथ' राङाव फानबाय अलरेडि होखानाय दं एथ' थारमाने बे इकुवेल टु बे होननाय जायाखै होमबा सोंथि बायदियै जों डाइरेक्ट ओरै होदो 9x by 10 into 1260 नङा होमबा फाननाय बेसेना नङा होमबा जोङो हमनानै लाबोना बेसे मोनबाय नालाय बेजों इकुवेल नङा होमबा थारमाने therefore x नि भेलुखौ दिहुनदो बेनिफ्राय 9x बेजों सानोबा 1260 into 10 थारमाने मा 1260 0 नङा होमबा x आ 9 आ गाहायाव फैबाय 12600 ओके होमबा बेसेबां थांगोन 9 सानजाबसे 9 10 11 12 36 9 सानजाब्रै 36 0 थारमाने 1400 आ मा x को मा होदों साफायनाय बेसेन नोंनो बेसेबां दिहुननो होदों फांखानि साफायनाय बेसेन नङा होमबा बे साफायनाय बेसेना बिदिब्ला दिहुननो गोनां साफायनाय बेसेना बास मोनबायबो नङा होमबा साफायनाय बेसेना 1400 रां एकदम गोरलैथार नङा होमबा क्लियार खुनु गोनो गोथो गैया ओके ओमफ्राय नेक्स्टआव मोजां 6 मा होनदों गंसे घड़ीनि साफायनाय बेसेना 1150 रां फुजानि मुङै बेसेबां जौखोन्दो रेहाय होयोब्ला गलादारा घड़ीखौ 100 राङाव फाननो हागोन बेबो जौखोन्दो आगेनि बायदि पार्सेन्टेजल' दिहुननांगौ प्रफिट बेसेबां डिसकाउन्ट पार्सेन्टेज दिहुनदो जेबो नङा आरो 7 आव होनदों मोनसे जि गलायाव जि रेहाय फोसावलाय मोनसे होनानै बेबायदिनो जि फाननो हमबाय सासे बायग्राया 6050 थाखानि जरासे सुट आरो एथ' बेसेननि गांसे कमिज आरो एथ' बेसेननि गांसे दख'ना बायबाय बायग्राया गासै बेसेबां रां रेहाय मोनखो बास बेखौ गासैनि बे बायनाय बुस्थुखौ ज' दाजाबजोबदो बेनि उनाव 10% डिसकाउन्ट दिहुनदो गासै बुस्थुखौ दाजाबनायनि उनाव जितु बायग्राया गासै बेसेबां रां रेहाय मोनखो 10% डिसकाउन्ट बै जितु डिसकाउन्ट मोनदों बेनोथ' रेहाय जाहैबाय नङा होमबा बेनो बास सिम्पोलथार न'आव नोंसोर बानायदो बेखौ 200 रांनि गांसे बिजाबखौ 70 राङाव फानोब्ला खुस्रा बाटानि हार बेबोथ' डिसकाउन्ट रेट पार्सेन्टेज खुस्रा बाटानि हार थारमाने पार्सेन्टेज बेसेबां रेहाय मोनखो नों 200 माइनास 175 बेसेबां जाखो 25 नङा 25 by 200 into 100 बास ओंखारबाय रिजाल्टआ बाखि बानायनोसोर बेखौ गासिबो एखेयानो नैबे 10 खौ आं सानना होगोन 10 सासे गलादारा 600 रां साफायनाय बेसेननि गांसे शार्ट गिबियाव 30% रेहाय होनायनि उनाव फिन 20% रेहाय होयोब्ला गलादारा शार्टखौ बेसेबां राङाव फानगोन आरो गासै जौखोन्दो रेहायखौ दिहुन बेसेबां राङाव फानगोन बियो आरो बेसेबां गासै जौखोन्दो रेहायखौ दिहुन होनदों होमबा मा जोंहा सासे गलादारा 600 रां साफायनाय बेसेन नङा होमबा ओमफ्राय गांसे शार्टआव बियो गिबि पार्सेन्टेज आयदा बे दिहुनलांबाय थाबानो जाबाय बिदियाव माने पार्सेन्टेजआ मा सिगां बिनिखौ दिहुननांगौ 30% ज' जेनेबा जों ओरैबायदि बुंनो हागौ ना 30% प्लास 20 50 जाबाय नङा होमबा डाइरेक्ट 50 डिसकाउन्ट होयो बिदिब्ला जानाय नङा हा जों बहुत स्टुडेन्टफ्रा बिदिनो भुल खालामो 30% प्लास 20% प्लास खालामा 50% डाइरेक्ट 50% बेनिफ्राय डिसकाउन्ट दिहुनो बिदि नङा प्रथम बे 600 निफ्राय 30% डिसकाउन्टखौ दिहुनग्रोदो बिनि उनाव जा मोनो बे एमाउन्टनि सायाव जितु खमायबाय ना 30% माइनास खालामनानै 600 निफ्राय 30% जितु एमाउन्ट मोननाय बे माइनास खालामनानै जा मोनो बेनि सायाव आरो 20% डिसकाउन्ट 20% दिहुन जितु एमाउन्ट बेखौ नैबे 30% मोननायनिफ्राय माइनास खालामनानै जा मोनो बेसो ओके एमनो डाइरेक्ट ज' खालामब्ला गोरोन्थि जागोन
नाय आं माबायदि गानि सलुसन जोंहा साफायनाय बेसेना मा होनदों आं जायखि गलादारा एथ' साफायनाय बेसेना आं साफायनाय बेसेनल' होनसै साफायनाय बेसेना बेसेबांनो 600 रां नङा होमबा गिबि रेहाय होदो बाहाय गिबि रेहाय फार्स्ट रेहाया फार्स्ट डिसकाउन्ट थारमाने गिबि रेहाय बे एमाउन्ट सायाव नङा होमबा 600 into 30% रेहाय नङा 30% रेहाय नङा होमबा 0 जानदो बेसेबां जाखो बेलाय 180 जबाय होनबा 180 रां हा बिदिब्ला फाननाय बेसेना बेसेबां जागोन बेना गिबिखौ फाननाय बेसेनखौ लिरदो साफायनाय बेसेन मोननाय बिदिब्ला फाननाय बेसेना माइनास खालामनांगोन नङा होमबा 600 निफ्राय बेसे होमबाथ' फाननाय बेसेनखौ मोनबाय फाननाय बेसेना 600 निफ्राय माइनास खालामनांगोन नङा होमबा नोङो बे 180 खौ बेसेबां मोनो 420 नामा 420 रां मोनबाय अके आरो बे 420 निफ्राय आरो 20% सेकेन्ड नैथि रेहाय बे मेन जाबाय नङा होमबा नैथि रेहाया नैबाव गिबि रेहाय नैबे नैथि रेहाय आरोबाव होननानै नैथि रेहाय नैथि रेहाया मा 420 नङा होमबा 420 नि सायाव फाननाय बेसेन नालाय बे 420 30% नि जाहैबाय बे नङा होमबा बे 30 आफ्टार 30% डिसकाउन्ट 420 जाहैबाय बेनि कस्ट प्राइसआ बेनि मार्केट प्राइसआ नङा होमबा बे 420 नि सायाव आरोबाव मा होनदों इनटु 20% डिसकाउन्ट अके 20/100 हाखायोब्ला डाइरेक्ट बानायबानो जायो बेसेबां 2 सानथामनि 4 4 सानथामनि 8 84 जाहैबाय नङा होमबा भुल जाबाय नामा 0 दामबाय 2 सानथामनि 4 4 सानथामनि 8 रां अके बे जाबाय नैथि रेहाय बिदिब्ला फाननाय बेसेना बेसेबां जागोन आसल फाननाय बेसेना बेसेबां जागोन फाननाय बेसेना नैबे 420 नङा होमबा 420 निफ्राय बेसेबां 84 रां होमबा बेसेबां मोनगोन जोङो 336 रां मोनगोन अके गासै रेहाया आरो गासै जौखोन्दो रेहाय नालाय जौखोन्दो रेहाया मा पार्सेन्टेजआ गासै गिबि रेहाय पार्सेन्टेज नङा नैबे जाहैबाय पे प्राइस ओमफ्राय बे बोरो नैबे 84 नङा होमबा बे दाजाबदो गासै रेहाया डिसकाउन्ट मोननायनि उनाव नङा होमबा 20% 30% डिसकाउन्टआव बेसेबां 180 प्लास 84 रां गासै रेहाया होमबा बेसेबां जागोन 264 बास एन्सारा बेनो बे मोनसे एन्सार बास क्लियार नङा होमबा सिम्पल बुस्थुखौ स्ट'रिखौ गावनि खर'आव सोना लाखानांगौ मा होननाय जादों मा खालामजादों अब्लानो हायो मिन्थिबायना नों मखास्थ' लाबा जाया कनसेप्ट फैनांगौ एकदम माने गोसोआव बे बुस्थुखौ बायलाय फानलायखौ बिसोर बाजाराव थांखायो नङाबा बयबो शपिं खालामो नङाबा शपिं खालामनाया मा डिसकाउन्ट मोनो डिसकाउन्टसो मा दखानदारा जेरै होयो हरो बिदिनो लायो नामा निजाबो हिसाब खालामनांगौ गावनि रोंनायखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ नङा होमबा अब्लासो प्रेक्टिकेलि इउज खालामनांगौ जों अब्लासो जोंनि गोसोआव थायो नङा होमबा बुस्थुआ बेबायदि आरो स्ट'रिखौ जों एकदम खर'आव सोना लाखानांगौ बिनि उनावनो बोरै खालामनांगौ बे बुस्थुआ अट'मेटिक फैखायो अके इन्टारेस्ट थानांगौ मानसिया बराव फैदो मा होनदों खोमथाया गंसे गारिखौ 4 लाख राङाव बायनानै फाहामनायनि थाखाय 10 रां खरसा खालामबावबाय आरो बियो सांग्रांनो 10% मुलाम्फायाव गारिखौ फानहरबाय सांग्रांआ फिन उनाव गारिखौ आरो 5% मुलाम्फायाव दैथुननो फानहरबाय दैथुना गारिखौ बेसेबां राङाव बायखो बेखौ दिहुननो होदों नङा होमबा 4 लाखजों जोंहा नै रिपेयारिं मेन खरसा दंबावो होनबा बेखौ प्लास खालामना लानांगोन बिनिफ्राय 10% प्रफिटखौ नायदो 10% प्रफिटआव ओमफ्राय बेजों प्लास खालामलायदो बेसेबां मुलाम्फा जे मुलाम्फा आरो बे मुलाम्फानि सायाव आरो 5% मुलाम्फा बावनो होमबा 4 लाख 10,000 10% 5% प्रफिट बेखौ गासै प्लास खालामोब्ला
दैथुना गारिखौ बेसेबां राङाव बायखो दैथुना होनब्ला बांसिन होनांगोन नङा होमब्ला नायदो दाना सलुसना मा होनदों लजिकखौ नायनानै एसे सानग्रोनांगौ बुस्थुआ बोरै जाथावथाव होमबाथ' जों नैबे एमाउन्टखौ दाजाबना लानांगोन 4 लाखजों नैबे रिपेयारिं फाहामनायनि थाखाय रिपेयारिं खर्सा बेखौथ' प्लास खालामना लानांगोन नङा होमबा गारि बायनाय बेसेना खोमथाया गंसे गारिखौ दं गारि बायनाय बेसेना गारिनि बायनाय बेसेना बेसेबां गारिनि बायनाय बेसेना 4 लाख ओके होमबा फाहामनाय बेसेना बेसेना 10,000 बेखौथ' दाजाबथारनांगौ नङा होमबा ज' गारिनि बिदिब्ला गारिनि गुबै गारिनि बेसेना जाहैबाय गुबै गारिनि बेसेना बेसे नङा होमबा बेसेबां मोनखो 4,10,000 नङा होमबा 4,10,000 मोनबाय ओमफ्राय मा होनबावदों बिनि सांग्रांनो खोमथाया गंसे गारिखौ एथ' खरसा खालामनानै आरो बियो सांग्रांनो 10% मुलाम्फायाव फानहरबायनो मुलाम्फाखौ दिहुनदो मुलाम्फा प्रफिटखौ मुलाम्फा बेसेबांनि सायाव बिनि सायाव 10% नङा होमबा 4,10,000 गारिनि गुबै बेसेना इनटु 10% प्रफिट होनदों नङा होमबा 0,000 दानबाय होमबा बेसेबां 41,000 ओके 41,000 होमबा खोमथाया सांग्रांनो फानहरगोन होमब्ला खोमथाया सांग्रांनो नैबेयाव लिरदो बिदिब्ला होननानै खोमथाया सांग्रांनो फानहरनाय दामा खोमथाया सांग्रांनो फाननाय बेसेना दाजाबनांगौ नङा होमबा 10 प्लास 41 बेहाय जागोन दाजाबोब्ला सांग्रांनो फाननाय बेसेना बे दाजाबोब्ला 45100 ओके 00 खोमथाया सांग्रांनो फानगोन एथ' बेसेनाव ओके फाननाय बेसेना बे जाहैबाय खोमथाया सांग्रांनो फाननाय बेसेना बे आरोबाव मा होनदों 10% मुलाम्फा खालामनानै सांग्रांआ आरो दैथुनो फानहरबावबायनो होमबा मुलाम्फा आरोबाव होननानै आरोबाव 5% मुलाम्फा नङा होमबा आरोबाव 5% मुलाम्फा आरोबाव 5% मुलाम्फा होननानै लिरदो मुलाम्फा मानि सायाव बिनि सायाव नङा होमबा 45100 नि उनाव 5% 00 केन्सेल दानबाय बेजों सानजाबलायोबा बेसेबां मोनगोन सानजाबोब्ला 22,550 रां ओके आरोबाव 5% मुलाम्फा 22,550 थाखा लाब खालामनानै सांग्रांआ आरो दैथुननो फानहरबावबाय होमबा दिहुननो गोनां दैथुना गारिखौ बायो बा दैथुना गारिखौ बेसेबां राङाव बायखो होमबा दैथुना मा फैसायाव होनांखो नैबे फैसाखौ होनांबाय बियो नङा होमबा 10% मुलाम्फाखौबो होनांबाय बियो ओके अब्ला 5% मुलाम्फाखौ होनांबाय बे मोनथामखौ प्लास खालामदो अब्लाथ' मोनबाय नङा होमबा बिदि दैथुना गारिखौ बेसेबां राङाव बायखो दा दैथुना गारिखौ बायो दैथुना गारिखौ बायो स्पेलिंआ मा बायो बेखौ दाजाबनांगौ नङा होमबा 4,10,000 प्लास नैबे मुलाम्फा 10% मुलाम्फा 41,000 बेखौथ' होनांगोन जाहैबाय प्लास
नैबे 22,000 अके बे मोनथाम बेनि उनाव बाय मावना बेसेबां जागोन ज' दाजाबलायदो नोंसोरो 4,73,550 मोनो अके बेनो क्लियार सानना नायदो नोंसोर एसे सानबानो बुस्थुखौ हमनो हायो मिथिबाय अके दिनै बावनो थेंक इउ जोब्बाय बाखि जितु मोनफा मोननै दंबावो 12-13 दं नामा बेबायदिनो स्टाइलनिनो नोंसोर न'आव होमवर्क खालाम गाव बेसेबां बुजिखो बेखौ नों गाव निजा प्रेक्टिस खालामब्लासो निजा बानायनो हाब्लासो नों जे सासे बुजिबाय बेखौ हमनो हागोन ना नोंसोर ट्राइ खालाम हायाबा आंनो फोरमायहर आं नेक्स्टनि क्लासाव बानायनो हागोन अके थेंक इउ